खालामदोंब्रा आसोलफोर सान्दुं गोसा न'आवबो जिरायना थाबायनोबो कारेन्टबो गैया बेनिखायनो बार जानाय फावै लामायाव जिरायना दंलै जिराय बेयावनो जिराय औलै जोबोद सान्दुं गोसाथार बेनिखायनो आंबो न'आव थानायनि एयार कन्डिसन नागिरना बिसिम फैदों ओइ माथो नोंसोरलाय गासिबो बेयावसो दंफैजोबो आंलाय बेखौनो नोंसोरखौ न'आवसो हांगलायनाय बिसिना सिं मोनहै नागिरनानै फैदों बेयाव गासिखौबो लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय जिराय आसोल बेयावनो बन्धुफोर आं इउटुब चेनेल खुलिनो नागिरदोंमोनलै माथो रोङासैब्रा आंलाय इउटुब मा इउटुबरा फाग्लालाय बबे हादोरनि फाजा जालायखोरा बिलाय थाइलेण्ड ना इंलेण्डनि जाखो बिलाय मा एसे फाग्ला बुंबायलाय होद जाबायब्रा मानसिफ्रा खोनागोन बेखौनो मा बाथरि फरायनाय बायदि फंफा नोंसोरलाय गासिबो आंखौ जावबाय थाखोब्रा जियानो जाया मानो इउटुब चेनेल खुलिनानै दोब्रा दा मा फाग्ला इउटुब होनबाय थाखोब्रा नोंलाय इउटुब नङालै जाम्बा इउटुबसो बे नोंनि किपेड मबाइल इउटुब चेनेल खुलिनो हायो नङाब्रा फाग्ला नों बे नोंसोरनि फाथाल दाम जानाय अमाखौ फानहोनानै दालाजों समान मबाइल लाबालाय माथो जायो नोंलाय अब्लासो इउटुब चेनेल खुलिनो हागोनब्रा नोङो नोंखौ नायनानै सिनायखायो खामानि मावनानै जानो बाग्रा लेडिस बायदिसोनो सान्दुंआवनो ओंखारनो हाया मोखां गन्थंखौनो गोसोम जाजानो गियो